फरायनायफोरखौ ज्राब ज्रुब गारजोबनानै बे एनडिएफबि बिएलटि नंगौना नङा हा बे बड'लेण्ड सोमावसारनायाव सानफ्रोमबो नांथाबनानै फरायनायखौ गारजोबनायबा दिनै जोंबो मा जागौमोन जोङो आं बेनि एन्सारखौ मोजाङै होगोन बहा थानाय बै समाव दा रोनावदों बड'लेण्ड दावहायाव दा ओंखार नोंसोर बायदिया बिराद अभार स्मार्ट देखायो सोमदोन बर' लोगोफोर बेफोरबायदि कमेन्टआ आंनि इउट्युब भिडिअ'आव गोदोनिफ्रायनो फैबोगासिनो दङ बे कमेन्टखौ लानानै आङो दिनै ओरैबायदि फंनैसो बाथ्रा बुंगोन लोगोफोर बे भिडिअ'खौ जोबजासिम खोनासंलांबाय था सोरनिबा गोसोआव दा सोमदोन बर' सार होननानै बुंगोन आं नोंसोरनि गोसोआव बेफोरबायदि कुइसन सोंनो गोसो जानानै दङब्ला आङो जेरावबो अपेन गिदिङो प्लिज आंनि खाथियाव फैनानै बेफोरबायदि कुइसनखौ सों आं जोबोर मोजां नोंसोरनो एन्सार होगोन आरो आं नोंसोरखौ ओरैबायदि कुइसन खालामगोन नोंबो आंनि कुइसननि एन्सारखौ होनो थाखाय रेडि जानानै थाखा लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअ'खौ फल' खालामो जायफोरा आंखौ मोजां मोनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग सेलुट आरो जय हिन्द दिनैनि दिनाव गासैबो फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना गावबा गाव खामानि मावगासिनो थाखाय बुंनांगौ जेबोआनो गैखाला गासैबो बिजि गासैबो खामानि मावगासिनो थायो लोगो फंनैसो सिम्पल फंनैसो बाथ्रा सावरायनो न जोङो गोसो थोलायनो बा हाबा जानो गोबां इजि नंगौना नङा आरो गोसो थोलायनायलाय मा गिदिर बाथ्रा गोसो थोलायनो हायो हाबा जानोबो जेबो गिदिर माबा गैया दसेनो जों गोसो थोलायनाय हाबा जानो हायो बेनिफ्राय मा जों हाबा जानानैसो जोङो मा संसार खुंनायावसो जोबोर प्रब्लेम जायो दिनै जोङो सानफा एफा सासे सिख्ला गोमानाय बा खारनाय गथ' गारनानै खारनाय जों नुगासिनो दङ सानफ्रोमबो गोबां साननो लागा खारमारदो ना सोरबा जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा गुबुन हारिफोरा ओंखारनानै बर' सिख्लाफोरखौ बबावबा लांखारनानै बुथारनानै एफबना दोनदो ना खारमारदो गोबां साननो लागा बबाव खारदो बेनिबो जेबो माबा मोनफिना इउटुबावल' नुयो जोङो आंनि गथ' सानैखौ गारनानै खारदो एक्सुअलि मा बुजिनानै मोनस'वाखै गोबां साननो लागा बेनिखायनो आं बुंदों जों गोसो थोलायनोबो मोजां हाबा जानोबो जेबो माने गिदिर माबायानो नङा जेब्ला हाबा आंनो जाखाङो जों अब्लासो मा बै संसार जानायखौ जों सालायनो जोबोर गोब्राब माने हाबा माने मा गोदो जों स्कुलाव फरायबा बुङोमोन सासे मास्टरा हाबा माने बे हाखौनो बाना लानाय जायो बे हायाथ' जोबोर गिलिर बे हाखौ बाना लानाया सहस नङा होनना बुङोमोन बेनिखायनो आं बुंनो फंबायमोन आरो आंनि बिनानावमोन जोङो गाब्र'यैनि आगोलावनो खामानि माव जों गाब्र'खांनानैसो खामानि मावनाङा लोगोफोर मा होनदों दा नोंसोरबायदि अभार स्मार्टआ बड'लेण्ड सोमावसार नङा बबाव थानाय बेफोरबायदि कमेन्टआ बबे एंगेलनिफ्राय फैयो बेखौ जों डाइरेक्टलि बुजिखायो बे बबे एंगेलनिफ्राय फैदो नंगौना बबे साइडनिफ्राय फैदो बेखौ जोङो डाइरेक्ट बुजिनानै मोनखायो लोगोफोर जों सैथो बाथ्रा बुंनो थांनायावबो जोंखौ बुङो अब्ला फंनैसो खोथाखौ आं बुंनोसै जेरै 15 बोसोर बिथां हाग्रामाया बर' हारिखौ दैदेनबोबाय बिटिसि सरकार लाबोनानै बिएलटिनिफ्राय नङा बेनिफ्राय बिथां हाग्रामाया जेब्ला बिटिसि सरकार सालायबोबाय दंमोन अब्लानिया मा बिथां प्रमद बर'आ ओंखारनानै मा हाग्रामाखौ ओरैबायदि रायबाय बड'लेण्ड सोमावसारि ओरैबायदि रायबाय बिटिसिआव करापसन खालामजोब्बाय जों दिनै करापसन खालामग्राफोरखौ जोङो दिनै माने जेल जाहोजोबगोन बिटिसिआव सब करापसन जाजोब्बाय कन्टिनिउ जोङो नुनो मोनोमोन बै समाव बिटिसिआव करापसन जाजोब्बाय बिटिसिनि करापसन खालामग्राफोरखौ जोङो हमगोन आरो जेल जाहोगोन होननानै सानफ्रोमबो बुङामोन मोनफ्रोमबो मिडियाआव बुङोमोन दिनैसो बे बाथ्राखौ बुंला अब्ला जों कुइसन खालामनो थांनांगौ नोंथाङा एसेबां बाथ्रा बुङोमोन जेल जाहोजोबगोन होनोमोन हाग्रामानि मानसिफोरखौ दिनै सासेबो मानसिया जेल जायाखै नोंथाङा मा फैसा लानानै नोंथाङा मा नोंथांनि पार्टियाव जइन खालामजोबनानै नोंथाङा मा बावबायनो मा नोंथांनि बुंनायखौ होनना जों कुइसन खालामनांगौ नङा जोङो सोरनिबा मोनसे साइडल' जानानै बुङा आङो जाय जायगायाव खामानि जानांगौ जाय जायगायाव गोरोन्थि जादों बेखौ जोङो 100% आसि थुनानै बुंगोन बेखौ गाज्रि मोना बै समाव हाग्रामा बिथांखौ प्रमद बर' सारा जाबायदि रायोमोन बै समाव जोङो मा खालामोमोन जों बबाव दंमोन जों बै समाव मा खालामोमोन जों आरो बबाव दंमोन आं बबाव दंमोन बै समाव
सोमदोन बर' आंनि मोनसे कुइसननि एन्सारखौ नों होग्रो जेब्ला बर' हारियाव स्टार्टिंआवनो फार्स्टआवनो एबसु आरो पिटिसि जाबाय बर'जों बर' एबसु पिटिसि जाखांनायनि उनाव बिएलटि आरो मा एनडिबि जाबोबाय बेनि उनाव बर'जों बर' थैलायलायबाय बेनिफ्राय सोमदोन बर' सार बर' हारिया गासैबो मानो एनडिबि आरो बिएलटि जादिया बड'लेण्ड मोनगौमोन खोमा गासैबो बिएलटि आरो एनडिबि जानायबा नंगौना नङा नों बै समाव बबे गुदुङाव दङमोन नों जाबायदि बाथ्रा बुंदों ना नोंसोरो बड'लेण्ड सोमावसारबाय थानाय समाव नों बबाव दङमोन दा बखिबाय थादों होनना बुंदो बै समाव बर' हारिया जि बिएलटि आरो एनडिबि जादोंमोन बै समाव नों बबेयाव दङमोन बेनि एन्सारखौ आंनो होग्रो बेनिफ्राय आंजों फेस टु फेस रायलायनो फै नों मा खालामदोंमोन बै समाव नों मानो एनडिबि जायदिया दिनै नुनो मोनदों ना बिएलटि जानानै बिएलटिनि न'खर बिएलटिनि हिन्जावफोरा बेसेबां गथ' गथाय लानानै हुवा गैयै जानानै दङ साबेसे बिएलटिया थिका मावनानै करोड़पति जानो मोनदो नायदो नोंसोर साबेसे बिएलटिया दिनै एनडिबिखौ नुदों ना लेटेस्ट दा साबेसे एनडिबिया मा जादों सोर जादों दिनैबो नुगासिनो दं ना अब्ला बे कुइसनखौ नों एन्सार नांगौब्ला आंजों फेस टु फेस रायलाय फेस टु फेस लोगो हमनांगौ सोरनिबा गोसो सिङाव बेफोरबायदि कुइसन खालामनो गोसोब्ला आंखौ आरे बै समाव हाग्रामा बिथांखौबो प्रमद बर' सार प्रमद बर'नि दोलोआ जोबोर बुङोमोन करापसन खालामग्राफोरखौ जों हमजोबगोन करापसन खालामग्राफोरखौ जों जेल जाहोजोबगोन दिनै स्रि जाजोब्बाय जों बेखौथ' बुंनो थाखाय जों सोरनिबा पार्सनेल मास मोनब्रैयावनो बिल्डिं लुनाय मास मोनथामावनो न' लुनाय जों बे पार्सनेल मास मोनथामावनो जों गारि गिदिर गिदिर बायनाय जों बे पार्सनेल बाथ्राखौ बुंनो थाखाय मालाय माजोंबा लाबदो बबेथिंबा लिंक जानानै मा लाबदो जों बेखौ बुंनो थाखाय जों नाथाय रायजोनि जा गोरोन्थि बेखौ बुंनो होब्रा दिनै बिथां प्रमद बर'नि सरकारावबो रावबो बुंग्रा गैयाबा मा जानो सोरबा सासेबाबोथ' गोरोन्थिखौ बुंग्रा थानांगोन बेखौ मानो गाज्रि मोनो नोंसोरो आं बिराद दुखु मोनो बे बाथ्रा फंसेखौ आरे जाय बाथ्राया नंखाय जों मेगनजों देग देग नुदो बै बाथ्राखौ बैफोर खामानिखौ जा होननानै बुंनो थांनायाव बेफोरखौ मावना हो बेफोरखौ बुंनो थांनायाव मानो दुखु मोनो मानो मेगन सायो आसरित ना गोबां साननो लागा लोगोफोर जोबनायाव फंसे बाथ्रा खोनासं सुतियान को सुतिया मत बनाओ बुजिद सुतियान को सुतिया मत बनाओ आं बिराद सुतियानखा बे आंखौ सुतिया खालामनो फैबा जा सुतियान आंखौनो सोरबा गोदान मानसि फैनानै सुतियान खालामनो सानबा जागोन नामा सुतिया खालामनो सानबा जागोन नामा बुजिदों ना बाथ्राखौ बुजियाखै बुजायना होगासिनो दं एग्जाम्पल होनोसै आं दा हाग्रामाया 15 बोसोर बिटिसिआव राज खालामबोबाय एग्जाम्पलसो होदो दै जेरै 1500 कौटि फैसाखौ 5 बोसोराव ना 1500 कौटि फैसा बिटिआराव 1500 फैसा कौटिखौ बिथां हाग्रामाया बबेथिं लाबनांगौ मा खामानियाव बाहायनांगौ बबेथिं मा खामानि मावना लाबनांगौ दा बिथां हाग्रामानियाव एक्सपिरियेन्स दङ 15 बोसोरनि बे फैसाखौ बोरै जानांगौ बे फैसाखौ बबाव दोनहरनांगौ बे दिनै आङो जेम्सआ गोदान फैनानै हाग्रामाखौ सुतिया खालामनो सानबा जागोन नामा 1500 कौटिखौ आं ओरै खालामबाय नै होननानै हाग्रामाखौ सुतिया खालामनो सानबा जागोन नामा हाग्रामाया अलरेडि बेनि माखा सुतियानखा हाग्रामाया सुतियानखा बेखौ सोरबा सुतिया खालामनो सानबा जागोन नामा दिनै हाग्रामा बिथाङा मिथिजोबगो बबेथिं लाबनो हायो बबेथिं बाहायनो हायो सब मिथिजोबगो नंगौना नङा अब्ला दिनै सुतियानखौ सुतिया मत बनाओ सुतियानखौ सुतिया मालाबाबो खालामनाङा होननानै फंसेल' बाथ्रा बुंनो हागोन दिनै दिनाव हाग्रामाया आंनो सुतियानखा आंखौ नों मा सुतिया खालामनो फैबोदोंलै होनना बुंगोन फंसेल' सोदोबजों दोननो हायो आं सब मिथिजोबगो 1500 करोड़ फैसाखौ आं बोरै बाहायनांगो बोरै लाबोमोन बोरै जायोमोन बोरै थिकादारफोरनो बोरै माने जों बिटिसिआव जों बोरै 1500 करोड़ फैसाखौ जों बोरै जानो हागौ सब मिथिजोबगो होमबा दिनै आं गोदान फैनानै आङो 1500खौ नेयाव थांनो हाग्रामायाथ' मिथिखागोन माथो बेथ' सुतियानखा अलरेडि सिम्पल बाथ्रालै सुतियानखौ सुतिया मत बनाओ बुजिदोबा जाय जायगानिफ्राय आंनो फैबाय दिनै आंखौलाय मा बुजायनो फैबावदो डाइरेक्ट बुंगोन बुजि बे कुइसननि थाखाय आं एन्सार होनो राजि
जों बबाव दङमोन जेब्ला नोंसोरो बड'लेण्ड सोमावसारबाय दङमोन जों बबे गुदुं सिङाव दङमोन आं खोन्थागोन आरो दिनै जोंबो फरायनायफोरखौ ज्राब ज्रुब गारजोबनानै बे एनडिएफबि बिएलटि नंगौना नङा हा बे बड'लेण्ड सोमावसारनायाव सानफ्रोमबो नांथाबनानै फरायनायखौ गारजोबनायबा दिनै जोंबो मा जागौमोन जोङो आं बेनि एन्सारखौ मोजाङै होगोन लोगोफोर जायफोर बेफोरबायदि कुइसन सोंनो गोसो प्लिज सारमोन आं होयो जाय बिदि कुइसन सोंग्रा सारमोन फेस टु फेस रायज्लायगोन फेस टु फेस भिडिअ बानायगोन नों कुइसन सोंग्रो फार्स्टआव जों बड'लेण्ड सोमावसारबाय थानाय समाव नोंसोर बबाव दंमोन एन्सार होगोन आं आरो नोंसोरबो आंनि कुइसननि एन्सारखौ होनो रेडि जाबानो जाबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द सुटियान को सुटिया मत बनाओ ना जय हिन्द